बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ न' फारसे थांनो हमदों दिजां रिजर्टआव थानाय कंग्रेसनि बिजाथिफोरा। दिसपुर दखल खालामनायनि सिमां नुबाय थानाय कंग्रेसनि बिजाथिफोरा न' फारसे रावना जादों। हर्स ट्रेडिंखौ गिनानै दिजां रिजर्टआव थानाय कंग्रेसनि बिजाथिया मानो रावना जादों न' फारसे? दिजां रिजर्टआव थानाय कंग्रेसनि बिजाथि रातुल पाटवारिया बुङो दि दिजां रिजर्टआव जेबो हर्स ट्रेडिंनि सायाव सावरायनाय जायाखै। बे खेबाव कंग्रेसनि रावबो बिजाथिनि लोगोआव हर्स ट्रेडिं खालामनो हाया होननानै बुङो। दिजां रिजर्टआव जोबजानानै थानाय न' फारसे रावना जानाय धरमपुरनि कंग्रेसनि बिजाथि रातुल पाटवारिया। नैथियाव दङ आसामाव दुंहाव थासारि। थांनाय 22 खालार खालि नगाव जिल्लानि रहायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया रायजोनाङै सोमावग्लांहोदों। सासे 12 बोसोर बैसोनि कार्बि हिन्जावसाखौ नखरनि बिगोमाया जिनाहारि खालामना केर'सिन लुनानै गोथाङै सावना बुथारनाय जाथाया गासै आसाम रायजोआव दुंहाव थासारि लाबोयो आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमना आयेननि राहा लाना साजा होनांगौनि समाजारि बिजोङाव ट्रेन्ड जादों। बुथारग्रा दायनिगिरिनि मुं 68 बोसोर बैसोनि प्रकाश चन्द्र बरठाकर आरो 30 बोसोर बैसोनि नयनज्योति बरठाकर। मख'नो गोनांदि आसामिस खौरां बिजोंफोरा बे खौरांखौ फोसावालासे कर'नानि खौरां फोसावनायाव नांथाबगासिनो। थामथियाव दङ मोब्लिब बिफाननि सोमोनांथाव जाथाय। दानसेयाव मोब्लिबनि बिल फैदों 15 निफ्राय 18 रोजा रां। तामुलपुर मोब्लिब बिफाननि सिङाव थानाय कुमारिकाटा ओनसोलनि बालाहाटी गामियाव फैनाय मोब्लिब बिलखौ नुनानै रायजो राजाफोरा समखिखाङो। दानसेयावनो मोब्लिबनि बिला फैयो 15 निफ्राय 18 रोजा रांसिम। मोब्लिब बिफाननि बेरेखा रायजोफोरा हेंथा सोमावसारदों। ओनसोलनि गोरिब सुबुंफोरा खुनुरोखोमै दिन मजुरि खालामनानै जिउ खुंबोनाय रायजोफोरा मोब्लिब बिलखौ नुनानै जिउ रिखाङो। रायजोफोरा ओंखारबोनानै मोब्लिब बिफाननि बेरेखा सोमावसारो आरो बेफोर बेले बेजेफोरखौ सुस्रांनो थाखाय दाबि खालामो। ओनसोलनि रायजोफोरनि अजद बादियैब्ला गोबाव सान मिटार राइडिं नायालासिनो मोब्लिब बिफाननि मावथिफोरा गावनि गोसो बायदियै बिल थियारि खालामनानै ओनसोलनि रायजोफोरनि आखायाव होलाङो होननानै। ब्रैथियाव दङ दायनानि सन्देहआव दुथांफोरा बुथारना फबना दोनलांदों। सनितपुर जिल्लानि राङापारा थानानि सिङाव थानाय साहा राङापारानि 1 नं गेरगुवाजुलि गामिनि थागिबि लकेश्वरी दैमारिया दायनि आसुर सावथुननि सासे आइजो महरगिरि महरै नुनो मोन्दों। दुखुनांथावदि बिथां लकेश्वरी दैमारिखौ दायनानि सन्देहआव थांनाय 24 खालार खालि सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारना फबना दोनलांदों। बिनि गोथै सह'खौ दिनै पुलिस बिफान आरो रायजो राजाफोरनि जथाय नागिरनायाव मोननो हायो। मख'नो गोनांदि बिथांनि फिसाया थांनाय समाव रुंसारि जाबाय आरो फिसाज्लाया गुबुन जायगानि कम्पानियाव खामानि मावनो थायो। पुलिस बिफाना दायनिगिरिखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।